खुलुमबाय गासै आइ आफादे बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै आङो नोंथांमोननिसिम आं बे ज्योति प्रेम मिनिस्ट्रिनिफ्राय आरोबाव मोनसे भिडिअ एबा सावगारिखौ लाबोफिननाय जाबाय। बे लाबोफिननायनि गुमुरा मा बेखौ नोंथांमोना फारि फारि जोबनायसिम नायलां। नाथाय बे दिनैनि होनाय बे सावगारि एबा भिडिअआ नाथाय सेथि आरो नैथि खोन्दो जानो हागौ। मानोना जोंनि गोबां सुबुंफ्रा मोजाङै गावनि मेगनजों एबा भिडिअफोरखौ बेबायदि धोरोमनि फोसावनायफोरखौ नायनो गोब्राबथार मोनो। बेनिखायनो अननानै खावलायहरो नोंथांमोना बुजिनो थाखाय जोबनायसिम फारि फारि सेथि आरो नैथिखौबो नोंथांमोना नायनांगोन। मानि पार्ट 1 एबा पार्ट 2 आं बे मोननैखौ खालामनाय जागोन। अनबोजाफोर दिनै आङो नैबे सावगारिखौ लाबोनायनि गुबै थांखिया बेनोदि जाय बावैसो सिगां जेरै गोबां दान्थे बिदान्थे जानानै थांनाय जोंनि बड' ख्रिस्टान कार्टुन चेनेलनि मानगोनां जेम्स पास्टरनि सोमोन्दै एबा बिथाङा आदम आरो हिवानि बंस'नि फेरिनिफ्राय फैनाय जाय पाप मारियामनावबो बे लिस्टआ गोग्लैयो। बे बाथ्राखौ बुंनायजों लोगोसे आरोबाव जेरै बिथाङा आरोबाव फिन होबावदों जेरै बिथाङा जेरै सासे एक्टर सावथुन फिल्माव मुंदांखा जानाय थाख्लाय नार्जारिनि गोब्राबथार बेमारजों सैनांनायाव बेबायदि इसोरनि गेदेर अननायजों आरो बिसारनि गेजेरजों बे सोखाजानायखौ लानानै बे गावनि टेस्टिमनि होनायखौ बेयो इउटुबनि गेजेरजों नुदोंमोन। आरो लोगोसे जेरै आलफनसा बर' नार्जारि जाय रुंसारि जानानै थांबाय आंनि फिसाजो आलफनसा बर' नार्जारि बिथांनियाव गोबां फोथायनानै सुबुंफ्रा सोरबा फोथायनायजों बेखौ बिसोरनो खावलायनायाव जेरै सोरबा बेमारफोर हामनाय आरो बे गासैबो हामनायनि एबा माबा मोनसे फिथाइ मोननायनि जाहोनखौ नुनानै बिथाङा दिनै बिथांनि फिन माखासे बिसोरनायनि सोमोन्दै बाथ्रा बुंनायलाय बे बिसोरनायनि सोमोन्दै बाइबेलाव दंमोन गैमारा एबा सोरबा रुंसारि जानाया एबा नों आं बिसोरनो हायो ना हाया बिनि थार बाइबेलाव दंमोन गैया बिनि फिननायखौ होनो थाखाय आं दिनै बे सावगारिखौ लाबोफिननाय जादों। बिथांनि माखासे बे गावनि बे होनाय सावगारिफोरखौ लानानै जों रिमुभ खालामनाय नुयो। जेरै बिथाङा माखासे होनाय रिमुभ मानो खालामो आरो मानो रिमुभ खालामो बिथांनि गोसो। नाथाय जोङो दिनै नुनो मोनदों आरोबाव दिनै बिथाङा माखासे बे निमाहा बिदों आं दिनैनिफ्राय भिडिअ होनायनिफ्राय सावगारि होनायनिफ्राय इउटुबनिफ्राय गोजानाव थागोन आरो गावनि गोरोन्थिनि थाखाय बे गाव निमाहा बिदों। जेबो रंजाथाव गोजोनथाव मानोना गोथार गोसोनि सुबुंफ्रा जेब्लाबो गावखौ उन्दै खालामफिनो गावखौ जेब्लाबो निमाहा बियो बेखायनो जोबोर गोजोननाय नोंथांनि बे गोथार गोसोनि साननायजों बे निमाहा बिनाया जोबोर रंजानाय। मानोना नोंथांखौ जोंबो इसोरनि अननायजों निमाहा होयो मानोना निमाहायाव इसोर दं निमाहायाव अननाय दं गोजोननाय दं। बेनिखायनो जोंबो दिनै बिथां जेम्स चार्चनि सायाव जोंहा गोरोन्थि एबा गाज्रि साननाय बेखौ लाबोनो नाङा। गासै आइ आफा बिदा फंबाय आं खावलायहरो बिथाङा बे गावनि निमाहानि गेजेरजों बे गोबांथार मोजां बिबुंथिफोरखौ होदोंमोन आरो बिथाङा जाय होनाय बोसोना जेरै मारियामा आदमनि फैनाय बंस'फोरनि पापआव बेबो लिस्टआव गोग्लैयो आरो माखासे बिसोरनायनि सोमोन्दै बे शब्दआ बेनिखायनो बाइबेलाव दंमारनाय गैमारा जों बेखौ नायलांनि। अनलायग्रा जेम्स सार नोंथाङा गुरै खावलायहरो नोंथाङा बुंदों नैबे भिडिअ होनायनिफ्राय इउटुब होनायनिफ्राय आं गोजानाव थानोसै। नाथाय गुरै खावलायो नोंथाङा इसोर रायजोखौ फुवारो इसोर रायजोखौ फुवारनो रावबो हेंथा होआ। मानोना बयहाबो राइट एबा मोन्थाय दं। गोथार बाइबेलाव दङ हानांगौआ गेदेर मावग्राफ्रा एसेल'। बेनिखायनो बे इसोर रायजोखौ फुवारनायखौ आं खावलायो नोंथाङा फोसावलांबाय था। बबेखानि बेखौ आं बोरै खावलायो सोरनिबा डक्टरनि सायाव गुबुनै दाबिजिर एबा सोरबा धोरोमनि सायाव नोंथाङा बेबायदिनो बाइबेल रेफारेन्स लानानै दाबिजिर। मानोना सोरबा गाव गावनि धोरोमनि सायाव सोरबा गुबुनै बिजिरोब्ला बयनिबो मैखुनाव दुखु फैयो बयनिबो मैखुनाव आघात मोनो। बेनिखायनो आं बोरै खावलायो नोंथाङा गावनि धोरोमनि एबा गावनि नंगौखौल' सैथोखौल' बाइबेलनिफ्राय फोसावलांबाय था बेनो आं नोंथांनिसिम खावलायनाय नोंथाङा आवगायलांबाय था। आरो दिनै आङो गोबांथार जायगानिफ्राय जाय मानगोनां दैदेनगिरिफोर माखासे डिस्ट्रिक्टनि बिथांमोना जेरै खावलायहरबाय थानायलाय बिथांमोननि माखासे प्रेस मिटिंनि गेजेरजों लाबोनाय सावगारि एबा भिडिअखौबो जेरै आङो होदेरनाय जाबाय। नोंथांमोना फारि फारि नायलांदो फै जोङो नायलांनि। जों बिथांनि माखासे इउटुब चेनेलनि गेजेरजों नुनो एबा खोनानो मोनदों एबा बिथांनि बिजिरनायाव मारियामखौ माखासे बाइबेलनि आयदाजों रुजुनानै
एबा रेफारेन्स लानाया बिथांनि साननायाव थारैनो सैथो ना नंखाय एबा बिथाङा कैथलिक डक्ट्रिननि सोमोन्दै जेबो मोनथियालासेनो माखासे बिजिरनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय बेखौ क्लियार होफिननो थाखाय आं दिनै नोंथांमोननिसिम बे सावगारिखौ लाबोफिननाय जाबाय। गोथार बाइबेलाव जेरै बिथाङाबो बुंदोंमोन आरो बेखौनो आंबो दिनै बुंफिननो आखायाव लादों। रमनि 5 बालाबनि 12 सिरियाव सासे मानसिजोंनो संसाराव पापआ हाबबाय आरो पापजों लोगोसे थैनायाबो हाबबाय आरो बेबादिनो संसारनि गासै जाथियानो थैनांगौ गोग्लैबाय मानोना साफ्रोमबो पाप मावबाय। अब्ला अनजाग्राफोर सासे मानसिनि ओंथिया सोर? आदम, जाय आदमखौ आफा इसोरा बे हाखौनो मुसुखा खालामनानै बेखौ दानाय जादोंमोन आरो बे गावनि गोथार हांखौ सोदोंमोन आरो बे आदमनिफ्रायनो बेनि मोदोमनिफ्रायनो कामिया हाराखौ दिहुननानै सासे आइजोखौ दिहुनदों आरो बे सासे मानसिनि ओंथिया बेनोदि आदमनिफ्रायनो। अनजाग्राफोर जाय आदमनि हारानिफ्राय दानाय बै आइजोआ दिनै बेनि दारैनो संसाराव पापआ जोनोम जादों। नंगौ, जों साफ्रोमबो पापी, गासिबो आदमनि बंसजोब। नाथाय आदमनि बंसजोब होनब्ला माखासे गोरोन्थि जागोन। मानोना आदमनि बंसआ बिनि उननिफ्राय फैनाय। नाथाय जाय आफा इसोरा सोरगो रायजोआव मारियामखौ आरो जिसुखौ सिगाङावनो दोनखादों आदमनि बंस जानायनि सिगांनो। बेखौ जोङो बाइबेलाव उनाव नुनो मोनगोन। मानोना जागायजेननाय समाव इसोरा आदम हेवाखौ सोरजिनायाव जों मा नुनो मोनखो? फैनायनि जागायजेननायनि 2 बालाब 21 सिरिनिफ्राय लानानै 22 सिरियाव दं। अब्ला फोरबो इसोरा आदमखौ बिमायैनो उन्दुहोदों आरो बे उन्दुनायाव बिनि गंसे खामि हाराखौ बख'नानै बिनि जायगायाव मोदोमखौ सुफुंना होबाय आरो फोरबो इसोरा आदमनिफ्राय बख'नानै खामि हाराखौ सासे हिनजाव दानानै आदमनियाव लांदों। हेवाया आदमनि खामि हारानिफ्राय दाजानाय आइजो। नंगौ, बेखौ जों बयबो मिथिनो मोनो आरो बे हिनजावा पापनि फिथाइखौ जानानै थैनायखौ, पापखौ, नोरकखौ जोनोम होबाय। बिनि बंसफोरखौ एबा फोलेरखौ एबा बिनि फिरिखौ, बिनि जोलैफोरखौ आदमनि मावनाय पापनि दारैनो दिनै जोङो गासैखौबो जोङो पापी होननानै बुङो। मानोना बिनि दारैनो थैनांगौ आरो पापनि फिरियाव जों गोग्लैजोब्बाय। नाथाय मारियामा बै पापनि फिथाइखौ जायाखैमोन। मानोना आदमनि फोलेरा एबा जाय कायेनानो जोनोम जाथ'वाखैमोन। बिनि सिगांनो बे सोरगो रायजोआवनो आफा इसोरजों थिनानै दोनखाजानायमोन। अब्ला बे माब्रै बे आदमनि एबा बे बंस जाखो? जेरै जिसुआबो सोरगोआवनो दंखायोमोन, बे मारियामाबो सोरगोआव दंखायोमोन। जोंनि गोथार बाइबेला फोरमायो। जागायजेननाय 3 बालाब 15 सिरियाव आङो नोंजों हिनजावजों आरो नोंनि जोलैजों हिनजावनि जोलैजों दुश्मन जालायहोगोन। बे नोंनि खर'खौ बुख्रुबगोन। आरो गोथार बाइबेलाव जों फरायब्ला मोनो, जेरै नुजाहोनायनि 2 बालाबनि 17 सिरियाव जोङो बे हिनजावनि सोमोन्दै मोननो हादों। आरो गिथावथाव अजगर जिबौआ हिनजावनि सायाव बोराबबाय। बे हिनजावा सोर? जाय जिसुखौ बे सारिदोंमोन आरो बे हिनजावनि सायाव सैताना बोराबदों। मानोना बे जेननांबाय। जाय सिगांनि हिनजावजों बे जेनाखैमोन, नाथाय बे सैताना देरहादोंमोन। नाथाय बे मारियामजों बे जेननांबाय। आरोबाव जों फरायनि आरो बिनि जोलैनि आग्लायनायफोर, जाय मारियामनि जोलैफोरखौ फोरमायदों। आरो इसोरनि थिननायफोरखौ मानिग्राफोर, जाय इसोरनि थिननायफोरखौ मानिग्रा, जाय मारियामनि जोलैया जिसु आरो बेखौ फोथायग्रा खुलुमग्राफोरखौ जोलै बेफोरखौ फोरमायदों। इसोरनि थिननायफोरखौ मानिग्राफोर आरो जिसुनि साखि गोनांफोरजों दावहा नांलायनो थांमारबाय। अनजाग्राफोर दिनै बे सैताना मारियामखौ फोथायग्रा, मान होग्रा, जिसुखौ साखि गोनां गोबां फोथायग्रा खुलुमग्राफोरनि सायाव बियो दिनै गोबांथार आनजादफोरजों बियो नासयगासिनो दं। बेनो जादों दावहा, सैनांनाय, मुगैनाय, होसोनाय, दानलाय सुलाय, बे गासै सैताननि खामानिफोर। आरो बे सागरनि बालाबारियाव गसंहैबाय। जेरै बे सागरनि बारिया बे बुहुमखौ फोरमायदों। मानोना दिनै बुहुमाव सैताननि गोबांथार
फाखनाव गोलैनानै गोबां देरि सैनागासिनो दं बेनिखायनो दिनै बेखौ मारियामा बे सैतानखौ आथिं सिङाव दोननायखौनो जादों मारियामनि बोलोजों बे सैताननि खर'खौ बुख्रबनाय मानि बेखौ फेजेननाय सोर बे हिन्जावा जिबननि खर'खौ बुख्रुबग्राया बे हिन्जावानो जादों मारिया सिगांनि हिन्जावा दिनै बे बुख्रुबनो हायाखिसै एबा बे गाख्रुबनो हायाखिसै बे ओंथिया जादों जाय हौवाया दिनै बे आइजोआ जेनबाय बे गावसोर बुरखायजाबाय आरो गावसोर बुख्रुबजाबाय बे हिन्जावनि जोलैया सोर जाय बै बुख्रुबजानाय हिन्जावनि जोलैया जादों जेसेबां बेनि उनाव फैनाय फिरिफोर आरो बे जाय सासे हिन्जाव दं बे हिन्जावनि जोलैया सोर जाय मारियामनि जोलैया जादों जिसु ख्रिस्ट'खौ फोरमायदों मानोना बे जागायजेननायनि थिनिदा पन्जाबफोरावनो जेरै बे हादराव फोलेर एरनायनि सिगांनो सोरगो रायजोआव बे जागायजेननायनि सिगां दंखायोमोन काइन हाबिल बिसोरनि सारि जाफावाखैमोन जाय आदम आरो हिवानि बंसआनो सारि जायाखैमोन अब्लानि इसोरा बेखौ सिगाङावनो दोनखानायखाय अब्ला बे माब्रै आदमनि आरो हिवानि बे फिरि एबा बे लिस्टआव माब्रै गोग्लैनो मानोना अन्दायगाफोर माथाइनि 1 बालाबनि 10 सेराव जेरमदों मारियामजों ख्रिस्ट' होनजानाय जिसुआ सारि होजादों मारियामजों ख्रिस्ट' होनजानाय जिसुआ सारि होजादों आरो बे गुबुन बेहा फिसा गैया जाय अन्दायगाफोर हेवानि बंस'फोरखौसो पापि बुङो मारियामाबो बुरखा जानायमोनब्ला पापि होनजागौमोन आरो बियो जिबननि खर'खौ गाख्रोबनो हानाय ओंथियानो जादों पापखौ बे आथिं सिङाव दोननो हादों मानोना इसोरनि रायजोआव बे गोथारै दोनजादों बिथां जेम्स चार्च बिथांनि बिजिरनाय बादिब्ला जिसुआबो आदम आरो हेवानि उननि फिरिखाय एबा बिनि बंसखाय मारियामाबो बे सासे पापि आरो बिथांनि बे बोसोनखौ आङो जेरै रमनि 3 बालाब 13 सिरिनिखौ आंबो बेखौनो आरोबाव खेंफोरनो आखायाव लादों साफ्रोमबो पाप मावबाय आरो बासायग्रा इसोरनिफ्राय गासैबो गोजानाव दं थार बेनि ओंथिया मा साफ्रोमबो पाप मावबाय बे ओंथिया आदमनि फिरिनिफ्राय फैनाय अरिजिन पापखौ बुङाखै साफ्रोमबो गाव गावनि आखल जिउजों मावनाय पापखौसो फोरमायदों नोंथांनि बुंनाय बादिब्ला पापा जेरै मोननै रोखोमनि येस नोंगौ मोननै रोखोमनि आदमनिफ्राय फैनाय मोनसे पाप जाय अरिजिन पाप आरो गाव गावनो मावनाय मोनसे पाप नाथाय नैबे बुंनाय बोसोना साफ्रोमबो पाप मावबाय आरो बासायग्रा इसोरनिफ्राय गासैबो गोजानाव दं बे बाथ्राया अन्दायगाफोर बै अरिजिन पापखौ फोरमायाखै आदमनि फिरिनो फैफानाय अरिजिन पाप बुंब्ला जिसुखौबो साफ्रोमबो होननाय लिस्टआव लाफानाय जाबाय मानो नोंथाङा जिसुखौल' मख'नो बावबाय बे साफ्रोमबो पाप मावबायनाया जिसुखौबो मुंख'नाय जाबाय मारियामनि अनगायै जिसुखौबो पापि बुंनाय जादों बे बाथ्राया गाव गाव मावनाय पापसो आदम आरो हिवानि बंस'नि उनाव गोबां बंस'फोर दं जिसुखौ दाबिदनि बंस' बुङो दाबिदाबो पाप मावदों अब्ला जिसुनि बंस'फ्रानो पाप मावदोंब्ला जिसुखौबो पापि बुंनाय जाबाय बंस'खौ लानानै बिजिरनो रोङाब्ला गोरोन्थियाव फैयो गुदि बिफाया जुदि सिखावब्ला फिसाबो सिखाव जानो हायोना बेनिखायनो बे बंस'नि ओंथिखौ लानानै बिजिरनायाव जोङो बै मारियामखौल' जों बिजिरबाय थादों नाथाय बे जिसुखौबो फारसेथिं जोङो बे बंस'नि बाथ्राखौ लाबोयोब्ला बे जिसुखौबो नैबे आदमनिफ्राय फैनाय हेवानिफ्राय फैनाय बे पापनि फिरिखाय बेखौबो बे लिस्टआव गोग्लैहोनाय बेखौबो बुंनाय जादों बेनिखायनो बै अनजागाफोर आरोबाव जों बिजिरनि बिथाङा जेरै बुंदोंमोन अपदेशगिरिनि 2 बालाब 20 सिरियाव नंथारगौयैनो मोजांखौल' मावग्रा पाप मावथारै धोरोमिया मानसि पृथिबियाव सासेबो गैया अनजागाफोर बे बोसोनखौ गोथौयै सानहर बिथां जेम बिथांनि साननाय बादिब्ला एबा बिजिरनाय बादिब्ला सासेबो गोथार सासेबो धोरोमिया गैया मारियामाबो बे लिस्टआव गोग्लैयो मारियामा पापि लिस्टआव गोग्लैबाय दे बियो पापावनो बे लिस्टआव गोग्लैबाय पृथिबियावनो सासेबो गोथार गैया अब्ला जिसुआबोथ' बे पृथिबियाव दंमोन सुबुंनि गेजेराव बेबो मानसिनि फिसा महरै सासेमोन
अब्ला जिसुआ बे पापनि लिस्टआव गोग्लैफाबाय इनडाइरेक्टयै जिसुखौबो पापि बुंनाय जाबाय मानोना बेनावबो आदमनि बंसजों बिजिरोब्ला जिसुखौ बे अरिजिन पापआ बेनावबो दं होननाय जाबाय उपदेशगिरिनि 2 बालाक 24 बे बोसोना बेबादिसो जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि 700-800 बोसोरनि सिगांनो पृथ्वीयाव मोजां मावग्रा धोरोमिया सासेबो गैलामोन बेखौसो फोरमायदों अब्ला जिसुआ जोनोम जाथ'वाखै मारियाबो जोनोम जाथ'वाखै बे समावनो बिनि बोसोरनि सिगां गोबां बोसोर 700-800 बोसोरनि सिगां बे बाथ्राखौ जेरै जोङो अनजायगाफोर उपदेशगिरियाव मोननाय जादों मानोना 700-800 बोसोरनि सिगांनो पृथ्वीयाव धोरोमिया एबा गोथार मानसि सासेबो गैलामोन बेनिखायनो बे बुहुमखौ बासायनो सासे आइजोखौ दाग गैयै मारियामखौ सोरगोआव थिनानै इसोरा दोनखाबाय आरो बिनि थिनानै दोननायनि गेजेरजों जाय जागायजेननायनि थिनिदा पान्थ'फोराव बेखौनो फोरमायदों बे हिन्जावा जिबौनि खर'खौ बुख्रुबगोन आरो बे दाग गैयै आइजोनि दारै बे जिसुखौ बे बुहुमाव मानसिनि फिसा महरै इसोरा हरबाय सोरनियाव गोथार जिउनि बोलोजों आइ थामारिनि गोरबोआव बेखौनो बुङो नैथि आदम बे गोजाम पाप मावग्रा आदम नङा मारियामा आदमनि गुदि पापआ बेनाव दंमोनब्ला जिसुखौ नैथि आदम बुंनाय जानाय नङामोन जेरै 1 करिन्थियानि 15 बालाकनि 45निफ्राय लानानै जोङो 46सिम फरायनि बेबादिनो लिरनायाबो होनो सिगांनि मानसि आदमा गोथां हां होनानै दाजादोंमोन जोबनायनि आदमा फोथांग्रा जिउ जाबाय आन्थाय जिउनिया सिगां नङा मोदोमनियासो बिनिफ्रायसो जिउनो सिगांनि आदमा हानिफ्राय हानि गुबुन मानसिया सोरगोनिफ्राय हानिफ्राय जानाया हानि बादि आरो सोरगोनिफ्राय जानाया सोरगोनि बादि अब्ला अनजायगाफोर जाय बे नैथि आदमा मा सिगांनि आदम बादि नङा जेरै गोथार पाउलसआ करिन्थियाफोरनि गांसेनि लिरनाय लाइजामनि गेजेरजों जोङो सिगांनि मानसि आदमा गोथां हां होनानै दाजादोंमोन नंगौ जाय सिगांनि आदमा आफा इसोरा बिनि गुस्थियाव गावनि गोथार हांखौ सोनानै बेखौ गोथां हां होदोंमोन जोबनायनि आदमा फोथांग्रा जिउ जाबाय जोबनायनि आदमा सोर जाय बियो फोथांग्रा जाय जिसु ख्रीष्टखौ फोरमायदों बे जिउ होग्रा नाथाय सिगांनि आदमा बियो इसोरजों जिउसो होजादों नाथाय बे नैथि आदमा जाय नैथि आदमखौ जों मिथिनो मोनो बे फोरबो जिसु ख्रीष्ट नाथाय जिउनिया सिगां नङा मोदोमनियासो बेनिफ्रायनो जिउनि सिगांनि आदमा हानिफ्राय हानि गुबुन मानसिया सोरगोनिफ्राय जाय फोरबो जिसु ख्रीष्टआ सोरगोनिफ्राय फैनाय बेनिखायनो बे सोरगोनिफ्राय फैनाय फोरबो जिसु ख्रीष्टआ जि सोरगोनिफ्राय फैनाय बे फोरबो जिसु ख्रीष्टआ गोथारखाय बे गोथार जायगायाव थागोन बेनिखायनो जागायजेननाय थिनिदा पान्थ'फोरानो जोंखौ मिथिहोयोदि बे आइजोआ जाय सिगाङावनो बेबो सोरगोआव दंखायोमोन आरो बे सोरगोनिफ्राय बे थिनानै दोनखाजानाय नङाब्ला आरोबाव दिनै जोङो बिनि गोरबोआव आइथामारि गोरबोआव बे नैथि आदमखौ जों मोननाय नङामोन आरो नैथि आदमनि ओंथिया जादों बे सोरगोनिफ्राय आरो बेनिखायनो मारियामाबो सोरगोनिफ्राय बे आदम जाय इसोरजों हां होनानै दाजानाय हानि मुसुखाखौ दानानै हां होजानाय बिनि फिरिखौ फोरमायाखै अनजाग्राफोर अब्ला जोङो माखासे जारिमिनफोर जों फरायनानै मोनो जेरै मारियामादि गोथार बे गोथारखौ जेरै गोथार पप पिउस जेनिथिया 1943 मायथाइयाव बे गोथार होननानै बेखौ फोसावदोंमोन अब्ला जारिमिना जोंनो माखासे बेफोरखौ मिथियो आरोबाव जों फैनि इसोरनि रायजोआव मोजां हाबा मावोब्ला मोजां बान्था मोनो मारियामा गोथारखायसो सोरगोआव खावसे थन्नै हाथरखि एबा जों बाहाय मिथिनो मोनदों बे हिन्जावा गोथारखायसो खर'आव इसोरनिफ्राय गिदिर मुखुद बान्था मोनदों रावबो नाबिफ्रा मोनाखै जेरै जोङो बे बान्थानि सोमोन्दै जों जेसेनाबिनि 2 बालाक 3 सेराव जों फरायब्ला मोनगोन नोङो फोरबोनि आखायाव गंसे समायहोग्रा मुकुट नोङो नोंनि इसोरनि आखायाव गंसे राजखुथि जागोन नायदो अनजायगाफोर बेबायदिनो इसोरनि आखायाव माबायदि
माबादि मोजां माबादि जुदि मारियामा जुदि बियो गोथार नङामोनब्ला सोरगोरायजोआव बियो बे मुकुटखौ मोननाय नङामोन मानोना नुजाहोनायनि 12 बालाब 1 सिरिनिफ्राय लानानै 2 सिरियाव जों फरायब्ला मोनो नखाङाव मोनसे गेदेर हांखो नुजाबाय सानि फसाक गाननाय सासे हिनजाव आरो अखाफोरा बिनि आथिंफोरनि सिङावमोन आरो बिनि खर'नि सायाव खावसे थरनाय हाथरखिफोरनि खरथि दंमोन आरो बिहा मोदोमाव थाबायमोन आरो आइखां बायखां मोननानै बियो सारिनो थाखाय साजानानै गाबख्रावबाय सोरबा सुबुङा मानिबा कन्टेस्ट एबा मानिबा बादायनायनायाव देरहायोब्ला जेरै बान्था मोनो मुकुट मोनो बे नुजाहोनायनि बे बोसोना जोंखौ जिसुनि दुइसिन चेला जहन पाटमास बिथाङा बे जहना पाटमास होननाय मोनसे द्वीपआव सुथुरफोरजों दोनजादोंमोन अब्लानो बिखौ बे नुजाहोजानायखौ बियो इसोरनि नुजानायजों इसोरनि बोसोनजों एब्ला बियो दर्शनाव नुनानै बे नुजाहोजानायखौ लिरदोंमोन जायखौ जोङो जहननि 19 बालाब 25 निफ्राय लानानै 27 सिरियाव जों मोनो जेब्ला फोरबो जिसु ख्रीष्टआ गावनि जिउखौ बिफानो गथायनायनि सिगां बे गावनि क्रुसनि गाहायाव गावनि बिमा मारियाम आरो गावखौ अनग्रा सासेल' चेलाखौ नुदों आरो साथामसो हिनजावफोरखौ नुनो मोनदोंमोन अब्ला बे गावनि बिमाखौ बियो गावनि असे फिसा नङा जाय फिसाया मारियामनि नङा बे जहनखौ बे बुंलांदों बेनो नोमाया आरोबाव बियो बुंलांबावदों नै नोंसारलाया अब्ला बे बोसोनखौ रावबो बुङाखै अनसला फोरबो जिसु ख्रीष्टआ गावनो बुंदों जेरै जहननि 14 लिरदों नोंसोर आंखौ अनोब्ला आंनि थोननायफोरखौ पालन खालाम बेनिखायनो जोङो फोरबोनिखौ अनो जों फोरबोनि थोननायखौ नाथाय पालन खालामा अब्ला जों बेखौ अननाय होना बेनिखायनो जेरै अनदायग्राफोर जाय फोरबो जिसु ख्रीष्टआनो गावनि बिमाखौ जों साफ्रोमबो सुबुंफोरखौनो बिमानि थाखाय आरो फिसानि थाखाय गेदेर अननायनि सोमोन्दोखौ गालांबाय जेरै जहननि दारै जिसुनि जों साफ्रोमबो लें आरो लेंजो जाबाय मा बाप्टिस्ट मा लुथारान मा सिनाय मा रिभाइभेल एबा जिखि डिमिनिसनानो जाया मानो मारियामखौ जों साफ्रोमनो बिमा महरै गथायलांदों जों बिमाजों बिमा फिसा मोजां सोमोन्दो गालांदों जानो हागौ खायसे माखासे सुबुंफ्रा गोबांथार कमेन्टफोरजों बिथांनो होयो मारियामा सोरगोआव लांनो हायो नामा आल्फा आरो अमेगा जिसुसो येस नाथाय काथलिकफ्रा मारियामखौ सोरगोआव लांग्रा होननानै दिनै रावबो बुङाखै जिसुआ गथायलांनायखायसो जाय फोरबोआनो गथायलांनायखायसो आरो फोरबोनि बोसोनखौ जों पालन खालामनांगौखायसो जोंनि थाखाय बिसनानैसो बियो मारियामा होयो जिसुनि चेला जहना गावनि न'आव बे लानानै थांबाय जेरै जहननि 19:27 लिरनाय दं आरो बे मुगानिफ्राय चेलाया बेखौ गावनि न'आव लांदों जों सोरनि चेला जों जिसुनि चेलाबा मानो जोंनि न'आव मारियाम गैया रावबो नाबिया सोरबा फादारसि सोरबा पास्टर थोनाखै जिसुखौ गावनि न'आव लाना थां नाथाय बे जिसुनि चेला जहना गावनि न'आव लाना थांदोंब्ला जोंबो बिनि चेलाखाय जोंनि न'आव दिनै मारियामा दं बे बुस्थुखौ जिसुआसो थोनदों बेनो नोमाया अनदायग्राफोर मानोना बियो गावनि अनदायग्रा गासै फोथायारिफोरखौ बे बिमा आरो फिसा गेदेर सोमोन्दो गालांबाय दिनै नोंथांमोननिसिम बे सेथि खोन्दोखौ आं बाहायनो माखासेखौ दोनथ'बाय आरो नैथि खोन्दो आरो थामथि खोन्दोखौ नोंथांमोना उनाव नुलांबावगोन गोजोन्थों मोनसे आरोबाव फोसावदों बिथाङा बेनो जादों मारियामखौ बाइबेला पापि बुङो नाथाय बियो नंखाय बिथाङा जोंनि गेजेराव दिन मोननैसोनि गेजेराव गोबां सौथुलायनायखौ लाबोदों आरो जोंनि गेजेराव हयथ' दाङाबाजिबो सोमजिनो हागौ बे बाथ्राखौ लानानै मानोना बिथाङा गोबां खृष्टानफोरखौ बुंदों आरो बे खृष्टानफोरनि गेजेराव जायखौ थांखिनानै बुंदों बियो जोंनि केथलिकफोरनि सायाव नांदों मानोना जोंसो मारियामखौ सिबियो एबा बाख्नायो एबा मान होयो बिसेसकरि जोङो मारियामखौ मान होनायजों लोगोसे खुलुमो बेनो जाबाय जोङो सेथियावनो जोङो मिथियो लुकासनि 11:28 जोङो फरायबा नुनो मोनो आर फुवानो सोरगोनिफ्राय फैनानै मारियामखौ खुलुमफैदों नोंहा बाख्नाय जाथों होननानै
नोंहा गोजोननाय जाथों होननानै अब्ला दिनै नों नायदो बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों मारियामा जुदि सासे पापीमोनब्ला बियो माब्रैहाय सोरगोनि आरफोजों बिफा इसोरजों सायख'जाखो गावनि सासेल' बिसा जिसु ख्रीष्टखौ सारिनो थाखाय मारियामखौ मोदायजों रुजुदों मानोना बियो बुंदों नाबिफोरखौ इसोरा सायख'दों आरो बिसोरनि जारिमिनखौ लानानै नाबिफोरखौ पापी बुंदों आरो मारियामखौ बियो पापी बुंदों नाथाय मारियामा इसोरजों गावनि बिमा जानो थाखायसो सायख'दों बियो पापीमोनब्ला बियो सायख'जानाय नङामोन बियो आयथा गोथार बिनिखायनो बियो जिसुखौ सारिजानो थाखाय बिफा इसोरजों सायख'जादों आरो मारियामा जुदि पापीमोनब्ला बिनि गोरबोआव माब्रै गोथार जिउनि बोलोआ फैखो आरो बियो जिसु ख्रीष्टखौ गोरबोआव लानानै बियो 9 मास लानानै सारि जाहोखो बिथांनि बायदिबा जिसु ख्रीष्ट सारि जानायाबो पापी बिथाङा बेखौ फोरमायदों बेनिखायनो आङो क्लारिफिकेशननि गेजेरजों बेखौनो मिथिहोनो लुबैयो लुकासनि 11 अध्याय 27 पद आरो 28 पदाव नायब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जाय हिन्जावा नोंखौ सारिबोदों बियो बोर होजाग्रा मारियामा पापीब्ला बे सारि जानायाबो पापी जागौमोन आरो जाय बासायगिरिया बिनिफ्राय सारि जादों आरो बिनि आहारखौ सोबदों बे आहार सोबग्राया गोबां गेदेर सोमोनांथाव हाबाफोरखौ मावबोदों अब्ला बे हाबा मावग्रा जिसु ख्रीष्टआबो पापी होननानै मुंख'जागौमोन दिनै बाइबेला बेखौ फोरमायाखै बेनिखायनो जोङो बेखौ क्लारिफिकेशन होनो नागिरो बिथाङा जाहाथे मारियामखौ पापी मुंख'आ आरो जोंनि डिनोमिनेशननि गेजेराव दाङाबाजिखौ लाबोआ